एनडिएफबि आ मोनसे समाव जागायजेन्नायनिफ्राय लानानै आरो गिबि मुंख्लं हिसाबै बै समनि एनडिएफबि आरो जोङो एनडिएफबिनि सोद्रोमा हिसाबै 1988निफ्राय लानानै दिनैनि सान आरो बे मुंख्लं सानखौनो जुदिअ जोङो बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोर आरो एनडिएफबिजों सोमोन्दो थानानै आरो बर' हारिनि थामोन्था रैखाथि राजनिथिक जि जोंनि बर'फोरनि थाखाय जिउ दिखार दा बेखौ सोमावसारबोनाय समनिफ्राय लानानै 1988आव बि बांबुरगोरा बिथाङा गिबि मुंख्लं जाजेनग्रोयो आरो बेनि उनाव फारियै बि बोहैथि, बि जाब्रां, दि खौला बेबायदिनो अनेक सिनियर मस्ट जोंनि बै समनि एनडिएफबिनि लिडार्सफोर, मेम्बार्सफोर बेबायदिनो मुंख्लं जाबोदों। आरो बिनि एकमाथ्र उदेस्स'आनो जाहैबाय जे बर'फोरखौ राजनिथिक अधिकार आरो बर'फोरनि जि आइडेन्टिटि, जि डमिनेसन आरो जि गाग्लोबनाय, सोबख'नाय आरो नासयजानायनिफ्राय एनडिएफबिनि जि प्रिन्सिपोल एन्ड आइडिय'लजि बेखौ बिथा खालामनानै बै समनि एनडिएफबिनि लिडार बिथांमोना जिउ बावबोदों। आरो बेबायदिनो फैयै फैयै काडार्सफोर, मेम्बार्सफोर, सिम्पाथाइजार्सफोर बेबायदिनो अनेक गोलावथार बे एनडिएफबिनि संग्रामाव जिउ बावबोदों। दा दिनै गिबि मुंख्लं हिसाबै जोङो बि बांबुरगोरा बिथांनि मुंख्लं सानखौ 36 तम नैबे काजियामाति ओनसोलाव जोङो खुंदोङो। যদিও जोङो आफादाव गैया, एनडिएफबि आफादा जोंहा बिटिआर एकर्डनि उनाव डिसबेन्ड जाखांनायनि उनावबो जोंहा मोनसे बिबान दं, जोंहा दायथ' दं। बिथांमोननि जि गावनि गोथां थै आरो जिउखौ बिथांमोना बर' हारिनि थाखाय जि बावलांबाय आरो बिथांमोनखौनो गोसोखांनानै दिनैसिमहालागैबो बारग' एनडिएफबि हिसाबै जोङो बिथांमोननि जि बावसोमनाय थै जिउ होनाय बेखौ जों गोसोखांनानै जों अरायबो बिथांमोनखौ मुंख्लं सान हिसाबै आरो बिथांमोननि जि मुसुखा आरो बे मुसुखायाव जोङो बिबार बावदोङो। गेजेर खोलोबाव जेब्ला बिटिआर सुक्तिनि उनाव बेबायदिनो যদিও गिदिरथार बेबायदि प्रग्रामफोर जोङो एरेन्ज खालामाखैमोनब्लाबो फिसा लेभेलफ्राव जोङो खालामबोबाय थादों। जोङो मालाबाबो आरो बेबायदि खुनु बोसोर गैया जे एनडिएफबिनि जि फालिथाय, जि मारटियार्स साननि जि फालिथाय बेखौ जोङो बावबोआखै। अबेबा लेभेलाव एसे फिसा जोङो खुंदों, अबेबा लेभेलाव जोङो सम सुबिदा नायनानै जोङो गिदिर खुंदों। आरो बेनिखायनो देग्लायबो जोङो सानदों जे मैखोम एनडिएफबिनि जुदि लिडार्सफोर, मैखोम एनडिएफबिनि सापर्टार्सफोर जोंनि उदालगुरियाव होनना बुङोब्ला काजियामातिया माने मुंख'जायो। आरो बेनिखायनो दिनै काजियामाति ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जयै लानानै जोङो जोंनि एनडिएफबिनि जि बारग' दैदेनगिरि काडार्सफोर साफ्रोमखौबो लानानै नै बेवहाय जोङो 36 तम मारटियार्स डेखौ जोङो खुंदों। दिनै जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय आरो बिटिआर सुक्तिनि दफा बायदियै बिथांमोननो किड एन्ड किन बिथांमोननि नियार एन्ड डियार बिथांमोननो 5 लाख बेबायदि अनसुंथाइ जोङो जोंनि बिटिआर सुक्तियावनो जों लिरना लाबोखादों। आरो बियो माखासे स्क्रिनिं जाबाय थादों दायो। मानो होनना बुङोब्ला जोङो मुंख्लं होनना बुंनाय लोगो लोगोनो जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलावल' मुंख्लं जानाय जोङो बे बाथ्राखौ बुङा। भुटानावबो अनेक बेबायदि मुंख्लं जानाय दं, डिमापुरफोराव मुंख्लं जानाय दं, मिज'रामाव मुंख्लं जानाय दं, बांलादेशआव मुंख्लं जानाय दं आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाफ्राव मुंख्लं जानाय दं। दा बेनिखायनो बै मुंख्लंफोरनि मुङा आरो जि सरकारनिफ्राय जि जों रायलायनानै लिस्टफोरखौ लानानै जोङो दायो भारत सरकारनो आरो आसाम सरकारनो जोङो मा होनना बुङो जों साबमिट खालामबाय। दा फैबाय थानाय समफ्राव बेबायदिनो खोलोब हिसाबै जोङो बिथांमोननि जि अनसुंथाइ आरो बे अनसुंथाइखौ होनायनि बेब'स्थाखौ जोंनि बिटिआर सरखार प्रमद बर' दैदेननायनि जि सरखार आरो बियो मावलांबाय थागोन आरो मावगासिनोबो दङ। दा जाय बिथांमोनानोखि जेलाव दं आरो जेलाव थानायनि जाय बिथांमोना बिसेसखरि हाइनेस क्राइम होननाय मोनसे इण्डियान पेनाल कर्डनि बायदि बेबायदि दफायाव बिथांमोननि केसफोरखौ आसलथे कनभिक्ट खालामनाय जादों। आरो बे खामानिखौबो जोङो थाथ'वालासे जोङो साइड खालामनानै दोनालासे जोङो बे पार्ट आरो बेखौनो जोंनि बर' माहारिनिनो आफाद दुलाराय फरायसा आफाद आरो बिथांमोना मैयासो निउ दिल्लीयाव रिभिउ मिटिं मोनसे बिथांमोना खालामदों। आरो बहाय बे रिभिउ मिटिङाव जोंनि एनडिएफबिनि जाय बिथांमोनानोखि जेलाव दं आरो बिथांमोनखौबो थाबनो रिलिज खालामनाय बाथ्राफोरखौबो सावरायदों आरो एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननि बाथ्राफोरखौबो सावरायदों आरो एनडिएफबिनि जे मुंख्लं न'खरफोरनो रां होनाय, अनसुंथाइ होनाय, बेफोर बाथ्राफोरखौबो माने सावरायदों। खिन्थु जिहेथु लिगेल पार्ट आरो लिगेल पार्टखायनो बेखौ लिगेल प्रसेसनि दारैनो थांगोन। दा माखासे मानसिफ्रा ओरैबायदि बाथ्राफोरखौ बुंनो नागिरो जे बियो मोनसे पलिटिकेल इन्टारफारेन्स नांगौ बा पलिटिकेलि मोनसे ब्लेसिंस नांगौ। दा जोंनि सरकारा बेसे हायो पलिटिकेल ब्लेसिंसनि सायावबो जोङो होबाय थादों। एट the same time बिथांमोननि केसखौ जि लेभेलावनोखि दिनै लिगेल प्रसेसआव थांबाय थादों आरो बहायबो जथेस्थ'खिनि फिनान्सियेल एसिसटेन्सफोरखौ होबाय थानायखौ जोङो मोनथियो। आरो बेनिखायनो बियो जिहेथु हाइनेस क्राइमनि मेटार आरो बे कमप्लिटलि लिगेल पार्टनि मेटार, दा बेनिखायनो पलिटिकेल जि ब्लेसिंस, पलिटिकेल जि प्रेसार आरो बेजों लोगोसे नैबे लिगेल पार्टनि मा होनना बुङो, जाय बिथांमोनानोखि नैबे क्राइमनि एगेन्स्टआव एक्सपार्ट उकिलफोर आसलथे बिथांमोनखौ लानानै सावरायबाय थादों। आरो बेनिखायनो खुब सम्भब बिथांमोननि जि रिलिज जानायनि जि बाथ्रा आरो बेखौ जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय लानानै आरो जे जोङो एनडिएफबिनि सोद्रोमा हिसाबैबो जोङो निस्सय जोङो लुबैगोन जे जोंनि लोगोफ्रा, जोंनि दैदेनगिरि बिथांमोना, जोंनि कादार्स बिथांमोना जेरैबायदि जोङो उदां जानानै दिनै गावबा गावनि समाजाव, गावबा गावनि न'खराव, गावबा गावनि फरियालाव जोङो थानो सुबिदा बेबायदि मोनदों। आरो बिथांमोनखौबो जोङो जाहाथे बिथांमोना रिलिज जानानै गावबा गावनि न'खर, गावबा गावनि गामि, गावबा गावनि समाज, गावबा गावनि फरियालफोरजों जाहाथे बिथांमोनाबो फैनानै आलो गोजोनै रायजो जानो हागोन। आरो बेखौनो जोंबो जोंनि साइडनिफ्राय, गभर्नमेन्ट साइडनिफ्राय जोङो नाजागासिनो दं।